ओमफ्राय आं ब्रादार मोनावहाय एसे कुइसन खालामनोसै बिसोरथ' मोनसे समाव बर' हारिनि थाखाय नांबोनाय मानसिफोर ओमफ्राय ब्रादार जेनेबा गावलायनायाव अबे सिलाया साबसिन जायो ओरैनो जों एखेखौनो बांसिन बाहायनायबो जायोमोन नालाय औ एखेखौनो ने मा आर्म्स दैबोनाय जाखो जेनेबा दैनायाथ' दैबाय गोबां बुस्थु दैबाय दा जेरैहाय एसलार औ AK-47 औ दा SK औ बेफोरबायदि गोबां बुस्थु दैबोनाय जाबाय आरो औ दा बहुद गावगासिनो दं दा बहुद मोजांनो गावलायनायावहाय मथा मथि AK-47 साबसिन जाहैदों दा नै बेबायदि आरो ओमफ्राय बयबो रेडि जादो नेनानै थादो आरो सिगांथारावनो आंनि चेनेलखौ मोजां मोना नायगिरि साफ्रोमखौबो आं हामबाय हरग्रोयो दिनै आङो दंफैयो चिरां डिस्ट्रिक्ट आमगुरि बाजारनिनो एटाच थानाय मोनसे प्लेसआव दा बेयाव बेबायदिनो जोंहा बेबायदिनो बर'जों रिलेटेड थानाय मोनसे फिल्म शुटिं जागासिनो दङ जायखौ बुङो जांख्रिथायनि थैसोम दा बे फिल्मा ओरैबायदि मोजां जागोन जायफोरा बर' सावथुन मुलुगखौ अनसायनो गोसो एबा जायफोरा फिल्म नायनो मोजां मोनगिरि बयबो रेडि जानानै थादो गोख्रैनो फैगासिनो दङ दा आङो हानायखिनिखौ नोंथांमोननोहाय एक्सप्लर खालामनानै देखायनोसै दा नोंथांमोना नेनानै थादो बयबो आंबो बहुद एक्साइटेड जानानै दङ दा रेडि जानानै थाबानो जाबाय आरोखि दा नै जोंना बिसोरनो रल लागासिनो दङ बिसोरो माने हाग्रानि जादों आरो मानसिफ्रा ओमफ्राय ब्रादार अशक बहुद हिट जागोन दा फिल्माथ' औ दा बयबो रेडि जादो ओमफ्राय नै जोंना ओइ जेबेलुन ब्र फुरा हिट जाखागोन ओमफ्राय जोंना नै ओरैहाय दङ बिसोरो मोनसे समाव हारिनि थाखाय नांबोनाय जोबखा दै अरिजिनेल जोबखा मानसिफ्रा रावबो डुप्लिकेट नङा फुरा ट्रेनार जोब आरो दा बयबो नेनानै थादो रेडि जानानै थादो बे फिल्मा ओरैबायदि हिट जागोन गावबावबायसो नै फेरसे ओमफ्राय नै ओरैहाय दङ ब्रादाराबो ओरैहाय हाग्रानि जादों ने ब्रादार दा हाग्रानि जादों आरो ओमफ्राय नै जोंना मोदाय बियो माने पुलिस जाहैबाय आरो जेनेबा औ ओमफ्राय नै जोंना ब्रादार गासैबो बिसोरो अरिजिनेल जोब दै मोनसे समाव बर'नि मुङावहाय बेबायदिनो नांबोनायजोब बिसोरो बयबो सिनायखायो दा नै बेबायदि आरो दा ओरै दं जोंना नै गथ' सिनायियानो गैखाला जोंना नै ओरै दंबावो ब्रादार औ दा बेबायदि ओमफ्राय जों मावदों ओमफ्राय नायदो नै ओरैहाय जोंना ब्रादार अफिसाव बेदगोनलै लेवरा दहाय ओरैनो बेददोंना बिसास गैया खामलाबजोबो है खेला खालामजाया माने बियो बेरगुयो आरोना फुरा ओरैबायदि आवाज जाखायो अरजोंजोबखायो दा बेबायदि आरो औ दा बेबायदि आरोखि औ ओमफ्राय बेजों लोगोसे सरि लोगोफोर मानो होनना बुङोब्ला आङो बिथांमोना जेब्ला शुटिं खालामो आं बेखौहाय माने नोंथांमोननो दिन्थिनो हानाय नङा दा बयबो रेडि जानानै थादो नेनानै थादो बे फिल्मा ओरैबायदि मोजां जाखागोन दा बहुद एक्साइटेड आंबो बर'जों रिलेटेड थानाय फिल्म जागोन आरो बियो ओमफ्राय बेजों लोगोसे जोंना दङ जाहैबाय ओरैहाय बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा एक्टरफोर दङ आं देखायनायसैल' जोंना ओरै दं ब्रादार लिंसार ब्रादार खबर सबर मोजां दा औ थारमाने शुटिंनि टाइम आं जेबो कुइसन लालायबाय थाला आरोना ओमफ्राय जोंना नै ब्रादारा हिट बा नुखायो बेखौ ओमफ्राय नों मा सिलाय लादों अ आच्छा दे ओमफ्राय बेजों लोगोसे ब्रादार सुबिर दं नै बयबो सिनायखायो आं जेबो कन्टेन्ट लालायबाय थाला दा ब्रादारा मेंनानै दं आरोना शुटिंनि टाइम ओमफ्राय नै बे सिलाया दहाय गावलायनायावहाय एसे माबा जादों आरोना हारसिं बेरदों आरोना फुरा हिट जाखायो दा बेखौ बानायदों आरो वास खालामदों ओमफ्राय बे ओरै दं आरोखि ब्रादारखौथ' सिनायखायो जानांगौ ओमफ्राय मोजां ना ब्रादार औ ओमफ्राय नोंनि गामिखौ एसे खिन्थाहरदो बाक्सानिफ्राय ब्रादार बाक्सा सिमलानिफ्राय नैबे ब्रादारा ओरैबायदि हिट जाखागोन बयबो नेनानै थादो ओमफ्राय नोङो ओरैनो हाग्रानियाव थादों नामा औ आच्छा दे मोजां दा बेबायदि आरो ओमफ्राय नों आसाम पुलिसावसो ने औ ओमफ्राय जेनेबा नोंनि बेसआ मा रोखोम
अ आस्सा नै ओमफ्राय मोजां मोनदों दा औ आस्सा बेबायदि फिल्मखौहाय माने नुबाय थायाखैमोन जोङो दा माने बेनो फार्स्ट टाइम जागोन दा बेबायदि आरो बेयावहाय माने पुलिस थाना जाहैबाय बियो दायाव शुटिं टाइम जादों आरो आं थांला आरोना दा बे जांख्रिथायनि थैसोम फिल्मावहाय नैबे सारा मा बिबानाव दङथाय ओमफ्राय सार नोङो माबायाव दङ आङो पुलिस रलाव दङ आरो असि अ आस्सा असि रलाव ने औ दा नैबे ब्रादाराबो ने ओमफ्राय सार बियो माने आउटपस्ट नामा थाना ने बे आउटपस्टआनो जागोन औ दा जेनेबा दायो बेयाव शुटिं जागासिनो दङ बेयावहाय जेनेबा बे थानानि सुट लागासिनो दङ बेहाय अ आस्सा आस्सा औ टेम्परारि थाना अरिजिनेल थाना नङा टेम्परारि शुटिं थाखाय लागासिनो दं आरो दा बेबायदि आरो ने ओमफ्राय बे थानाखौ एटेक खालामनायनि ने सार औ थानाखौ बेखौ माने एटेक खालामगोन आरो माने औ एटेक खालामनानै पुलिसनि थानायाव फैनानै माने बेखौ एटेक खालामगोन आरो औ बाखिखौ रायजो राजाफ्रा फिल्म नायबासो बुजिसिगोन आरो औ हाया दा फिल्मा ओरैबायदि हिटखा बयबो नेनानै थादो रेडि जादोल' बयबो दा बेखिनियानो आरो औ जांख्रिथायनि थैसोम ने सार रायजोफोरखौ नायगोन होननानै आसा खालामबाय अनसायनाय मोनगोन होननानै गासिनिसिमबो रायजोनिसिम आसा थायो दे थेंक इउ सार जोंनिनो मानगोनां पंकज लाहारि सारनाव आं बेखौनो मिथिगोन दा बे फिल्मनि मुंखौ मा होनदोंमोन सार जांख्रिथायनि थैसाम औ दा बियो जेनेबा बिनि काहिनिया जेनेबा माबायदि जागोन एसे खिन्थाहरोब्ला मोजां जागौमोन स्ट'रिया बेयो थोंजोङै हारिजों सोमोन्दो थानाय मोनसे स्ट'रि औ बेहाय माने जाथिनि गोजोनखौ नागिरनानै इयुननि सोरांखौ नागिरनानै जोंनि जोहोलावफोरा बा जोहोलावजोफोरा गोबां बायदिसिना लामाजों थांदों दा बबे मोनसे लामाया कारेक्ट मोनसे जाथिखौ दावगाहोनो थाखाय बबे मोनसे लामाजों जों जुदि आवगायोब्ला जोङो हारिखौ जौगाहोनो हागोन बै लामाखौ जोङो नोजोर बोनानै नैबे सावथुनखौ खालामनाय जादों आरो दा जेनेबा बर' सावथुन नायनो मोजां मोनगिरि रायजो राजानिसिम मा मटिभेट हरनो गोसो सारा बेनो सावथुनखौ जेन बयबो नायो कारना बेनो सावथुनाव खायसे मेसेज दङ बे सावथुनाव ओरैबायदि मेसेज दङ माने गावनि हारिखौ मुलुग दरबाराव सिनायथि होनो थाखाय जों माबायदि लामाजों आवगायनांगोन जोङो सोलोंथाइखौ माबायदि इम्परटेन्ट होनांगोन बेफोर खोथाखौ जोङो नैबे सावथुनाव मोजाङै फकास खालामनाय जादों बेखायनो आङो रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायनो सानो सावथुनखौ जेन नायो आरो माबा मोनसे मोजां जुदि गियान लाथावथाव मोनोब्ला नोंथांमोना जेन बे गियानखौ आजावनानै लायो बेखौनो आं हास्थायदों आरो ओमफ्राय सार मोनसे कुइसनबाव बे फिल्मा मालासिमाव रिलिज जानाय जागोन जेनेबा टारगेटआ जोंनिया दुर्गा फुजाखौ टारगेट लादों जोङो हानाय हायिया उननि बाथ्रासै नाथाय टारगेटखौ लादों आरो जों दा थेंक इउ सार बेखिनिखौ मिथिहोनायनि थाखाय